जोंबो बुजिया तंखौ आयु दंनाबो जों बुजगै तुना नांनाय आयु दंनाबो जों लामा गाहामा तुना नांनाय आंनि दलनि बिसिङाव फानो खरक साबद्राक्सनाय दङ ताय खरक साबद्राक्सनाया बनो जों गाहाम के बुजगै दै फेना नांनाय ताखौ नों अमाहाय काके निनि साक साक लाइफ नों नष्ट खायो सुरब बिनि लाइफया बुमा बुफानि लाइफ नष्ट गो बुमा बुफा कष्ट खायो पलगै दै फायो आबसा जुबक जदिनि तिनि दाम साकलाय थै थाकाके बिनि बुखाव बुसक जानि कष्ट न नरगो साक साक साइमानाय निजी साक साक साइमानो गोसाची गनसा गोसा सामानि बिसिंते बुसक जरातै दुखुमान बुसक जरातै खालो हाजारा कतर सिकन गनिया बनि बनि फाइदि जों अ 2023 जतना थांसा खायो नागि जों पुस न तरजा यावै नागि जों पद न तरजा यावै नागि जों दाबिनि रंग न तरजा यावै का जों गाहाम खायथे खायना नांनाय जों दबिसनो गाहाम खायनानि जिनि नग नखौ जिनि बुमा बुफानो जों पलगनानि बा नायकलगनानि ताई भबिष्यरा जिनि हा दफानो फियगनानि काके जों निसानि यांनि जों मुक्ति इंना नांनाय जों amatia anggono kobongai bini sini mengenai bagai bisinya payah ini sebenarnya hambai thank you